बे समाव जोङो सानजा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बे दारकुसि दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार बाथौ सान खुंथाइ फालिथायनि 20थि लोगोसे 5थि बोसोरारि खुंथाइ दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे सानजा बाक्सा जिल्लानि बे खुंथाइ फोरबोआव जों 12थि खुंथाइ फोरबोआव जोङो दंफैयो आरो जोंनि गासैबो नुथायखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ दिन्थिफुंनो खावलायदों। बे समाव जिहेतुके जोङो बाथौ बिमुसार जानानै बे दारकुसि दुलाराय बाथौ गौथुम बोसोरारि मेल आरो बाथौ गोथार साननि हाबाफारियाव जोङो लोगो हमनो फैदों आरो बे समाव जों दङ दारकुसि दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि आरो बिथां आफादगिरिजों जोङो जोंनि बाथौ बिमुसार जानानै फंसे रादाब लानो सोदों। गिबियावनो नोंथांखौ जों बाथौ बिमुसारजों बरायनाय थाबाय। जिहेतुके दिनै गोथार मंगलबार सान 20थि खुंगा लोगोसे 5थि बोसोरारि दारकुसि दुलाराय बाथौ गौथुमनि सावरायमेल लोगोसे सानजा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 12थि बोसोरारि सावरायमेल बे सावरायमेलनि गेजेरजों दिनै हाबाफारि बायदि नोंथांमोननि दारकुसि दुलाराय बाथौ गौथुमनि जा हाबाफारि सोलिबाय थादों बे हाबाफारिनि बेलायावहाय बे दारकुसि दुलाराय बाथौ गौथुमनि दारै नोंथाङा जोंनि गासैबो सिबियारि लोगोसे दोरोङारि आसार खान्थिनि सायाव दारकुसि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय माबायदि जौगानाय दोरोङारि खान्थियाव सिबियारि खान्थियाव समाज फोसावनाय खान्थियाव नोंथाङा बे बिथिङावहाय दुलाराय बाथौ गौथुमनि दारकुसि आफादनि आफादगिरि जानानै जोंनि बाथौ बिमुसारनि गेजेरजों माबायदि खौरां हरनो नागिरदों? जोंनि नैबे बाथौ गौथुमनि दिनै जिथु 20थि गोथार सान बाथौ सान फालिनाय लोगोसेनो माने कनफारेन्स खुंनो लादों। बेयाव बिहाब गौथुमजों लोगोसे सानजा बाक्सा जिल्लानिबो कनफारेन्सखौ खुंनो थाखाय लानाय जादों। बेयाव दा माखासे जोंनि आलासि लिंनाय जादों। बिथांमोना गेवलां मेल खालि बिथांमोना नुजाथिगोन आरो जोंनि मिरु आफादनिबो माखासे आलासि बिथांमोना नुजाथिफैनो माने रादाय होदों। दा बे आफादा जोंनिया दानाया बिहाब गौथुमा माने 20 मायथाइयावनो जागायजेननाय जादोंमोन। दिनैसिम गोथार फोरबोखौ 20 बोसोर फालिनाय थांबाय। दा नैबे देग्लाय कनफारेन्सआव जोंनिया गोदान बडि दानाय जागोन। बेयाव आरो गोजाम बडिखौ सेफायनाय जागोन आरो बेबायदिनो जोंनि जिल्ला गौथुमावबो निउ बडि फरमेसन जागोन आरो गोजाम बडिखौ सेफायनाय जागोन। बिनिफ्राय जोंहा लाबा बेनो जोङो नैबे आफादखौ दानायनिफ्राय जोङो बाथौनि नेमखान्थिनो जोङो फालिबोनो जों हादों आरो रायजो राजाखौ जोङो द्लामैनो जों बे फारसेथिं जोङो गोसो फोथायहोनो हादों आरो माखासे गुबुन गुबुन धोरोमाव बास्लायलांनाय जाफोर जोंनि बर' हारि दङ बिथांमोनखौबो माखासेखौ जोङो गावनि धोरोमाव लाबोफिननो जों हादो आरो दा बे लेखायैनो मोनसे समाव जोंनि माखासे माने बर' माहारिया माने खरन लानानै खरनियाबो जादोंमोन आरो लोगोसे ख्रिस्टान धर्मावबो धर्मान्तर जानाय माखासे माने दङमोन। बिथांमोनखौ नैबे गौथुमा दानायनिफ्राय आथिखालाव जोङो जोबोर जौगानाय लाबोनो हादों आरो नेमखान्थि बादियैनो दिनै मंगलबार दिनखौ गोथार सान हिसाबै जोङो फालिनो हादों आरो रायजो राजाखौबो फोथायहोनो हादों। दा बे मंगलबार दिनावनो जोंनिया हालिखोथि दोनो आरो बे दिनाव खामानि दामानि दोननानै बाथौआव जोंनिया थानसालियाव आर'ज गाबो, मोनाबिलियाव आर'ज गाबो। बे फारसे जोङो रायजो राजाखौ खौसे खालामनो हादों। दा आसा खालामदों इयुनावबो जोङो बेबायदिनो दावगालांहोनो हागोन आरो बिश्वनि दरबाराव जोंनि बाथौ धोरोमखौ मोनसे बिश्वनि मोनसे फोथायजानाय धोरोम होननानै
जोङो सिनायथि होनो जों राहाखौ मोनगोन आरो हागोनबो आरो जौगाखांहोनोबो हागोन। नोंथाङा जिहेतुके दारकुसि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि नोंथांनि बे बियाबनियावहाय बेसेबां गामि दं आरो बै गामिफोरनि गेजेरावहाय बबे गामिया थानसालि दं आरो बबे गामिया थानसालि लुजोबनो हायाखै अन्नानै फोरमायगोन नामा? आदसा जोंनि बियाब गौथुमनि बेन्दोङाव जोंनिया आसलते बियाब गौथुम हिसाबै जों एकदम फिसा आरो जिल्लानि मादाव बयनिख्रुइ फिसा गौथुम बियाब गौथुम। दा बेयाव जोंनिया गासै गामिया दङ 24 गामि 24 गामिखौ लानानै नैबे दारकुसि बियाब गौथुमखौ दानाय जादों। दा बेयाव दाबनै दाबथाम गामिनि बादै प्राय माने गासै गामियानो थानसालि जाजोब्बाय आरो खोब मोजां लुफुंनो हादों आरो बिथांमोना। दा नैबे आनसलिकनि जिथु हेडक्वार्टार नाथाय बेखौ जोङो जाफुंसार होनो हायाखै। गामि आफादफोराव थारमाने माबोरै जादों बिथांमोना सर्स दङ थारमाने इनकाम सर्स। दा आनसलिकआव बेबायदि इनकाम सर्स गैया, बेनि जाहोनाव दिनै आनसलिकनि हेडक्वार्टारनि न' बांफोरखौ जोङो जा रोखोमै बानायनो नांगौ बेबायदियै जोङो बानायनो हायाखै आरो सरकार बिफाननिफ्राय बर बिसि जों जा बादि मोननांगौ बेबायदि जोङो एभेलेबल माबा जों मोननो हायाखै आरो मोनाखै दासिम। एसे दा देग्लायसो जोंनि मिनिस्टार बिथाङा भबेस कलिता बिथाङा अबयसे माबा होदो ओइ माबा लुफुंनायनि थाखाय थानसालि लुफुंनायनि थाखाय आरो ओमफ्राय देबेन बर' जोंनिया